हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बर'निनो बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि बिथां हेलेना दैमारी बिथांनि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना हेलेना दैमारी बिथांनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, हेलेना दैमारी बिथाङानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिमला बरफाम होननाय मोनसे गामिनि थागिबि। बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1996 मायथाइनि 8 जानुवारि खालाराव। बिथांनि निक नेमानो जादों हेलि एबा माधुरि। हेलेना दैमारी बिथाङा नखराव साबा सोद्रोमाफोर दङमोन। बिमा बिफा, बिनानाव आरो फंबाय सासे। बिफानि मुङानो जादों जवाहरलाल दैमारी आरो बिथां जवाहरलाल दैमारीया पुलिसाव साख्रि मावो। बिमानि मुङानो जादों मनिका दैमारी। बिनानावनि मुङानो जादों सीमा दैमारी आरो बिथां सीमा दैमारीया सासे मेकआप आर्टिस्ट। लोगोसेनो बिथाङा गोबाव सम सिगांनो जुलिबो जाखांबाय। लोगोसेनो हेलेना दैमारी बिथांनि फंबायनि मुङानो जादों राहुल दैमारी। राहुल दैमारी बिथाङाबो दायो बाक्सा जिल्लानिनो अदालबारि जवाहरलाल नेहरू नवोदय बे फरायसालियाव फरायगासिनो दङ। बिथांमोननि नखरा हिन्दु धोरोमारि। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन हेलेना दैमारी बिथाङा फरायनायनि बेलायाव स्कुलखौ फरायदोंमोन सानराइज इंलिश मिडियाम स्कुल, बाक्सा जिल्लानिनो सिमलायाव। बिथाङा बिनिफ्राय कलेजखौ फरायदोंमोन कृष्णकान्त हेन्डिकुइट जुनियर कलेज, पाठशालायाव। बेचलार डिग्रीखौ खालामदोंमोन बिथाङा प्रागज्यतिष कलेज, गुवाहाटीआव। बेनि उनाव बिथाङा आरोबाव मास्टार डिग्रीबो खालामदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन हेलेना दैमारीनि प्रफेसना मा। बिथांनि प्रफेसनानो जादों एक्टर एबा एक्टिं, डान्सिं आरो मडेलिं। दायो हेलेना दैमारी बिथांनि ससियेल मिडियाखौ नायोब्ला बिथाङा ससियेल मिडियायाव फेसबुक पेज, इन्स्टाग्राम पेज, इउटुब चेनेल आरो टुइटार पेज, बेफोर गासैयावबो बिथाङा एक्टिभ दङ। लोगोफोर, फावखुंग्रि हेलेना दैमारी बिथांनि रिलेशनशिप स्टेटासखौ नायोब्ला बिथाङा दायो रिलेशनशिपआवनो दङ। दायो मोनथिनानै लागोन हेलेना दैमारी बिथाङा गिबि खेब मा सावथुनाव फाव खालामजेनदोंमोन। बिथांनि बर' सावथुनाव फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादों फोथाय खेबस'। बे फोथाय खेबस' सावथुनाव बिथाङा उन्दै फावखुंग्रिनि रलखौ खालामजेनदोंमोन। बिदिनो बिथाङा बेनि उननिफ्राय 2016 मायथाइनिफ्राय गोगोमै बर' सावथुन मुलुगाव आगान होबोनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै हायनामुलि 6, रेबगन, गान्जा फाग्ला, सायखं आरो गोबां सावथुनफोरावनो बिथाङा फाव खालामबोबाय दङ। लोगोसेनो बिथांनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरखौथ' गासैखौबो बुंजोबलायाबाबो जागोन, मानोना बिथांनि मिउजिक भिडिअफोरा दायो गोबांथारानो ससियेल मिडियायावनो गोसारखानानै दङ। बिथांनि आरोबाव मोनथिबावनो गोनां बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर, बिथाङा बर' सावथुन मुलुगनि अनगायैबो एसामिस सावथुन मुलुग, बेफोरावबो गोबांथार फाव खालामबोबाय आरो गोबां एसामिस सिरियेलफोरावबो बिथाङा गोबांथार फाव खालामबोनायखौ जों नुनो मोननाय जादों। लोगोफोर, दिनैनि बे फावखुंग्रि हेलेना दैमारी बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।